गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि आर'नाइ इउट्युब चेनेलनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय। दिनै मोनसे ओरैबायदि टपिक सावरायनो आखायाव लादों, नोंथांमोनहा नायलांबाय थादो। नायदो लोगोफोर, चिरां जिल्लानि बेंटल सालबारियाव अन्थाइनि दै लांफैनो थाखाय हाजार हाजार सुबुंफ्रा फैदों। नोंथांमोना नायनानै ला। जेरैबो आबै आबौ मादै आयं सेंग्रा सिख्ला बोराय बुरि गासिबो ज' लैहोर लैहोर फैगासिनो दङ। नोंथांमोना नायनानै लायदो। जोमै जोमै जेथिंबो मानसि खि मानसि। बिथांमोनहा मोनसेल' आसायाव फैदों जे अन्थाइनि दैखौ लांनानै जाहाथे बिथांमोननि बेमार आजारा हामो, बेखौ इसोरनि सायाव फोथायनानै बिथांमोनहा बे जायगायाव फैदों आरो अन्थाइनि दैखौ जेरैखि जाया लांनानै गाव गावनि बेमारखौ सोखाजानायखौ बिथांमोनहा लुगैदों। नायनानै ला नोंथांमोनहा माबायदियै सुबुंनि बाना, जेरैथिंबो लैहोर लैहोर। बबे बबे जायगानि फैदों रावबो बुंस' हाया। खर'ल' खर' नुगोन। नोंथांमोनहा नायनानै ला। टिकेट काउन्टारा होख'नो हायैनि, टिकेट होख'नो हायैनि थिंफोरखौनो नाख्रुबलायदों। नोंथांमोना नुदोंना माबायदियै गोबां खस्थ'नि गेजेरजों बिथांमोनहा सान्दुं अखा सहायनानै बिथांमोनहा अन्थाइनि दै लांनो फैदों। नोंथांमोनहा नायनानै लादो। नोंथांमोननि मेगनजोंनो गोथां जारिमिन जानानै थासिगोन बे बिटिआरनि चिरां जिल्लानि सालबारि गामिनि अन्थाइनि दैनि थाखाय। नायनानै ला, बेयो गोथां जारिमिन। गोथां मेगनजोंनो नोंथांमोनहा नुगासिनो, नायगासिनो। नोंथांमोनहा माबायदिहाय सुबुंनि बाना जादों बे जायगायाव। खायफा खायफा हरनै हरथाम बे जायगायावनो जि जोम लाबोनानै हर थादों। जोबोद खस्थ' खालामदों बिथांमोनहा अन्थाइनि दैनि थाखाय, जाहाथे बे अन्थाइनि दैखौ गरदसेबाबो मोनलोङो, बेखौ बिथांमोनहा आसा खालामनानै फैदों। गोबां सुबुङा प्रमान मोनदों अन्थाइनि दै लोंनानै। गोबां सुबुङा अन्थाइनि दै लोंनानै प्रमान मोनदों। बिनिखायनो बिथांमोनहा बे जायगायाव फैनानै अन्थाइनि दैखौ लांफैदों। नायनानै ला नोंथांमोनहा अन्थाइनि दैनि थाखाय बेसेबां खस्थ' खालामदों, बेसेबां दुखु खस्थ' सहायदों। हौवा जा हिन्जाव जा, बोराय जा बुरै जा, सेंग्रा जा सिख्ला जा, गासिबो लैहोर लैहोर फैदों। नोंथांमोनहा नायनानै ला। बबे खनानिफ्राय सोर फैदों रावबो बुंस' हाया। बिनिखायनो नोंथांमोनहाबो जुदि लांफैनो गोसोबा चिरां जिल्लानि बेंटल हालामनि सालबारि गामियाव नोंथांमोनहा फैनानै लांफैनो हागोन। बे दैखौ लांफैनो हागोन नोंथांमोनहा। नायनानै ला नोंथांमोनहाबो इसोरनि सायाव फोथायनानै नोंथांमोनहाबो अन्थाइनि दैखौ लोङोबा नोंथांमोननि बेमार आजारा हामगोन होननानै आंबो फोथायनाय थायो। बेखिनिखौनो बुंनानै गासिबनिसिमबो खुलुमनाय जासिहरनानै दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।